गोजान मोनाबिलि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि फैनाय गासै थान्दै लोगोसे जों दिल्ली बर' बाथौ गौथुमनि बिथांमोन आं गोसो गोरबोजों बरायबाय लोगोसे साबायखर थाग्रोबाय। जों फैखालि जों लोगो मोनाखैमोन बिथां गणेश दैमारि गाहाय नेहाथारि बिथांखौ, बेखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि बिथां नेहाथारिखौ जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमा बरायनो थाखाय एसे आर'नाइ मान हिजों बरायनो नागिरदों जोंहा बिथां आफादगिरि। दा दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव जोङो बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फैनानै बे दौरि फोरोंनाय आरो आर'ज फोरोंनाय हाबाफारिखौ बोरै मोनखो बेनि सायाव जोंहा दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां बिथांनि माने खेंफोरथि लानो थाखाय जों सिगांबाय। दिनैनि बे बेलासि समाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नुजाफैनो हानाय थान्दै आरो बिसिनि गेदेमा गाहाय जानानै नुजाथिफैनाय गाहाय नेहाथारि दुलाराय बर' बाथौ गौथुमनि आं दिनैदि बिसोर दिल्लीयाव फैनानै सानब्रैनि हाबाफारि लानानै जोंनि दिल्ली बर' बाथौनि सायाव जे बोसोन होफैदों, गासिबो आर'ज गाबनाय दौरिनि गासिबो हाबाफारिखौ बोरै सामलायलांनांगौ बेफोरखौदि गोसो गोजोनै गोथौयै गासिबो फोरमायथिजोबलांदों। जा हायो जोंनाबो दौरि गोसोआव लानो हादों आरो भबिसतआव जे आरो थालांबावदों फोरोंनो थाखाय। दामनाय देनायाथ' जों हायाखिसैयानो होनजायो, मानो होनबा जोंनाव जे माने सेंग्राफोर दं आरो गोबाङैनो गाव गावनि माबायाव ओंखाम गोरलै जानो थाखाय गाव गावनि न'आव थांदों। दा भबिसतआव जाहाथे जोङो नोंसिनिफ्राय आरो बेफोरबायदि फोरोंनो थाखाय हान्जा फैबावो, जों बेखौनो दिनै आर'ज गाबहरनाय जायो दुलाराय बर' बाथौ गौथुमाव। आं जिहेथु आंबो न'आवसो दङमोन, दा बिथांमोननि जानाय लोंनाय थानाय जों सेवा मोजाङै खालामनानै हायाखै जाहैबाय, बिनि थाखाय आं दुखु फोरमायनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि मावथि फोरनिफ्राय अब्ला बिथांमोनहा निमाहा होलांथोंसै। दा जोंनि दिल्लीयाव जा हाबाफारिखौ लानानै फैदोंमोन, दिनै बे जोबथानाय सान जाबाय। आं गेदेमा गाहाय नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि गेदेमा गणेश दैमारिखौ जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय, जाहाथे फैगौ समफ्रावबो जों बेबादिनो नोंसिनि अननाय मोनगोन साननानै जों मिजिंथिनाय थाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै दिल्ली बर' बाथौ गौथुम आरो बै बड'लेण्ड भवन बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे दिल्ली बर' बाथौ गौथुमनि नाजानायजों बेवहाय बाथौ थानसालि बेवहाय गायसननानै लादों आरो बेवहायनो दिल्लीयाव थानाय गासै बर'फोरा
बेवहायनो सिबिनो थाखाय मोनसे थानसालि खालामनानै लादों आरो बेवहायनो दौरि फोरोंनाय आरो आर'ज फोरोंनाय बे सानब्रैनि हाबाफारिजों दिनै जोबथा सान आरो बेवहायनो दिल्ली दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ आफादगिरि नेहाथारि आरो माखासे आरो भाइस प्रेसिडेन्ट जोंनि आर'ज ग्रुप माइनावफोर दङ बेवहाय आरो दिल्लीयाव थानाय माखासे सरकारि सार्भिस आरो प्राइभेट बेबायदिनो माखासे जब मावनानै दङ बेवहाय आरो बेवहायनो बिथांमोना बन्द सानाव सप्तायाव आरो बन्द सान मोनब्लानो बे थानसालियाव फैनानै आर'ज गाबफैयो आरो बेवहाय दिनै दौरि नबिन स्वर्गियारि बिथांखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दौरि महरै दिनै गायसनलांबाय आरो बिथांनि नाजानायजोंनो दिल्लीयाव थानाय गासै बाथौआरिजों लोगोसे बर' माहारिनि गेजेराव सोरबाफोर बेवहाय बावथाय लाबोनाय सोरबाफोर आर'ज गाबफैनाय बिथाङानो सामलायगोन आरो दिनैनि बर' दिल्ली बाथौ गौथुमखौ साबायखर होनांगोन। बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों साख्रि मावनायनि सम गैयाब्लाबो बेवहाय फैनानै बिथांमोना बे सानब्रैनि हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे आर'ज फोरोंनाय बादाखौ बिथांमोना खालामनानै होनो हादों आरो बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो जाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे दिल्ली बर' बाथौ गौथुमनि बिबान लानानै खामानि मावदों आरो अरायसम मावलांबाय थागोन आरो दिल्ली बायदि नोगोराव जे बाथौ थानसालि लुनायजों लोगोसे मोनसे बर'नि हारिमुवारि दिन्थिफुंनो हानाय मोनसे कमप्लेक्सफोर बायदि बिथांमोना नाजाबाय थादों। दुलाराय बाथौ गौथुमाबो बेखौ रोजा रोजा मदद होगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि BTC सरकारखौबो जों खावलायहरदों बिथांमोनाबो फैनानै जोंनो बै जा हारिमुवारि जायगा नागिरनाय आरो लोगोसे दिल्ली बायदियाव दखरसे हा मोननो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे दिल्लीयाव थानाय जिखिना बर' सुबुंफोर दंफैयो बिथांमोना ज' जानानै दिनै हा दखरसे मोनोब्ला मोजां जागोन होननानै बिथांमोना जोंनोबो फोरमायदों आरो BTC गभर्नमेन्टखौबो अलरेडि बुंहरखाबाय जोंबो आसाम गभर्नमेन्टखौबो बुंगोन दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो दिनैनि बे सानब्रैनि हाबाफारियाव जा मोजाङै हाबाफारिया जोबलांबाय बेनि थाखाय दिल्लीयाव थानाय गासै बर' सुबुंफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फिन खेबसेबाव साबायखर बावहरदों आरो उननि समफोराव जोङो जाबायदि जोङो फोरोंबावनो आर'ज फोरोंनाय हाबाफारि लाबावनो दङ बेखौ जोङो साननै सानथामल' नङा एबार जोङो प्राय आधा मास माने 15 सानसोनि थाखाय जोङो बेवहाय जोङो फोरोंगिरि हयथ' फोरोंनाय सुबुं दैथायहरगोन बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि सेराव बे बाथ्राखौ फोसावबाय आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासैनिसिमबो बे समाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, जै आफा बोराइ बाथौ।